फिसाइ गोनां हिनजावा फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाया बे बेबिचार पाप। आङो गोबाव समनिफ्रायनो भिडिअ बानायनाय जायाखै लोगोफोर, सानथाम सानब्रैयानो जाबायदां। आं गोब्राबै एसे लोमजानानै दङमोन, माने फारसेथिं दाख्लै अखा सिजाबाय हरनि 11टायाव डिउटिनिफ्राय फैनाय समावहाय। बे अखा सिजानायनिफ्रायनो माने सिङावहाय हमनानै थानाय बायदि जादोंमोन, बेबायदि आन्दाज मोन्दोंमोन आं मुलि जायाखिसै नालाय। ओमफ्राय मैयाहाय नै बारा जाथारबाय, दा डिउटि गासिबो सुथि खालामलायनाय जाबाय। दा बिनि थाखायनो आङो साननैसो लोमजानानैहाय दुगैया। आं दासो दै गुदुंजों दुगैनो सानदों। मा खालामनो, आङो डिउटिबो मावनो हायाखै। दै गुसु दांनो बादा होनायलाय डक्टरा, बेनिखायनो आङो दुगैयाखैमोन। दा आं दै गुदुंजों दुगैनो सानदों, एसे सालु खालामनानै होग्रोनोसै आं दै गुदुंखौ। खालामना जायाखै, दसे दुंहाबना थाथोंसै, सालु खालामना दोनबाय। ओमफ्राय दसेनि उनावहाय आङो दुगैनोसै। देहाखौनो एकदम स्रय मोनलायखादों, माने साननै लोमजागासिनो। जेबो भिडिअ बानायनो गोसो जायाखै, मा खालामनो गोसो जायाखै। ओंखाम जानाय थिग गैया फारसेथिं, मा खालामनो मुग्रुं मुसि। दै गुसु दांनो बादा होनायलाय आङो गिनानैनो दै गुसुखौनो दुगैनोबो गिदोंमोन। माने दिनैहाय साननै जाबायथ', दै गुदुंजों दुगैनोसै होननानै दा दै गुदुं फुदुंबाय आङो। ओमफ्राय आङो सासे मादैनि भिडिअ नुनो मोन्दों, बे भिडिअखौ आङो जोबोद मोजां मोन्दों। बेनिखायनो आङो नोंथांमोननोबो शेयार खालामनो गोसो जादों। आङो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो श' खालामनानै होगोन। दुखुनांथावबो, मा होनो बेखौ, सोंखारिथावबो। जोंनि हारियाव बेबायदि गैयामोन। मारै बेबायदि जालांखो दुखु मोनो। आं सानो जोंनि समाजावहाय समाजनि नियम नितिफ्रा, रिति रिवाजफ्रा दुरबल जालांबाय नामा। बेखायनो जोंनि न'खरनि बिमा बिब' फंबाय बिनानावफ्रा गाव गावनि फिसा बिहामजो फिसाफोरखौ कन्ट्रल खालामनो, सासन खालामनो रोङाखिसै। दा फारसेथिङै बुंनो थाङोब्ला बे बेबिचारसो, पाप बियो। फिसाइ गोनां हिनजावा फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाया बे बेबिचार पाप। आरो हौवायाबो गावनि बिसि फिसाखौ गारनानै गुबुन हिनजावजों थांनाया बेबो पाप, बेबिचार। ओंखायनो जों दा मानसि जाथिया ओरैबायदि उदां सारा जाबाय, बियन कन्ट्रल जाबाय। जोङो धोरोमखौ गिला, गावनि देरसिनखौ मानिला, बिमा बिफाखौ मान होला, समाज आफादफोरखौ मान होला, गिनो रोंला। बे खार'नाव गाव गावनि साननाय हनायखौ जाफुंहोनो थांनानै दिनैहाय पापआव गोग्लैगासिनो दङ। बेखायनो आं खावलायो दिनै नोंथांमोननि गेजेरजोंनो, जोंनि समाजा थिग जानांगौ, समाजनि रिति रिवाजआ गोख्रों जानांगौ। समाजनि रिति रिवाज नियम खान्थिफ्रा थिग जायाब्ला साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामिनि गथ' गथाय बिसि फिसाफ्रा बुजिया सोमजिया बेबायदिनो बेबिचाराव गोग्लैबाय थागोन। आरो फारसेथिं मोनसेया जाहैबाय मबाइला मस्थ' माने मानसिफोरखौ गाज्रि लामाजों थांहोगासिनो दङ। मबाइलखौ मोजाङाव बाहायनांगौमोन। इन्टारनेट, दानि जुगाव साइन्स एन्ड टेक्न'लजिया इन्टारनेट दिहुनदों, इन्टारनेटखौ जों मोजाङाव बाहायनांगौमोन। मबाइलफोरखौ जों बेखौ बाहायनो रोङाखिसै। जिहेथु जों रोंनायबो रोङैबो मानसिफ्रा स्मार्टफन बाहायबाय, खिन्थु बेखौ जोङो गाज्रियावसो बांसिन एप्लाइ खालामबाय। दा बेनि थाखायनो जोङो साबधान जानांगौ। जोंनि गोरों न'खरफ्रा, बिदा फंबायफ्रा, बिब' बिनानावफ्रा जोंनि न'खरखौ जों दैदेननांगोन, सामलायनांगोन, मोजां गियानखौ होनांगोन। बेखिनिखौनो आङो खावलायो। आं दुगैबाय थासान्दियावनो नोंथांमोना खोनासंगखाबाय जानो हागौ। दा दुगैयै लोबैहाय लोगो हमनो फैफिनबाय आङो नोंथांमोनखौ। लोगोफोर, जायनाखि बे मादैया बुंदोंना, जोंनि गेजेरावहाय मान सनमान होननाया गोमालांबाय, उन्दैया गेदेरखौ मान होनाय, बैफोरो सोमोन्दोफ्रा गोमालांजोब्बाय आरो रावखौबो मान सनमान होलायनाय गैले, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। बै बाथ्राया सैथोखौनो बुंदों मादैया। आं बिनि सायाव खोथा बुंनायनि थाखाय बिराद मोजां मोनदों बे मादैखौहाय। माने जोंनि बर' आइजोफोरनि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावखौ जोबोद खम खोनानो मोनो जों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय। नोंथांमोना मिथिखागौ, नोंथांमोना सानदों जानो हागौ बे आइजोखौ बियो इसिबां मानो बाख्नायदों। नाथाय आङो गोबां आइजोफोरखौनो नुनो मोनादि ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि फैनानै मोजां बाथ्रा बुंनाय, मोजां राव बुंनाय, बैफोरखौ जोङो नुनो मोना।
बिनि थाखायनो आङो बेखौहाय बुंनाय जादों आरो बे भिडिअखौहाय लाबोनाय जादों नोंथांमोननि गेजेरावहाय। नाथाय बे मादैनि जेसेबांनाखि राव बुंदोंना, बैयो खारनाय, न'खर गारनाय, हिन्जाव गारनाय, बैफोरनि राव बुंदोंना, बैफोर बाथ्राया गासैबो सैथो, 100%आनो जादों। नंगौबो दिनैनि दिनावहाय गासैबो सोरबा बिहाव बिखुनजो, सोरबा बिदा फंबाय, सोरबा मादै आनै, सोरबा आमाय आनै, बैफोरखौ जेबो सोमोन्दो लाखिनाय गैला आरो गिदिरखौ मान होनाय गैला, उन्दैखौहाय अननाय होनाय गैला। बैफोरबादिया जोंनि गेजेराव जोबस्रांनो हमबाय। दा बैफोरनि थाखायनो जोंनि गेजेराव थासारिया जानो मोनदों। नोंथांमोना नंगौ सानदोंना नङा सानदों, बियो नोंथांमोननि सायाव सोनारो। नाथाय आंथ' बुंनानै लांबाय बेखिनि बाथ्राखौहाय। आं गोबावबो थानो गोसो गैला। दा आं बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन नोंथांमोननि सेरावहाय। आं लोमजाबाय थानायावबो आदैनि भिडिअखौ नुसननायावहाय आङो बे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय फिन माने रिएक्सन खालामनो होननानैहाय लानानै फैनाय जाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो नोंथाङा मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक, शेयार खालामनो दाबाव। आरो दिनैसो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदों, साबस्क्राइब खालामनो दाबाव। मोजां मोनाब्ला खालामनायनि गोनांथि गैया जेबो। जै बर' हारिनि।